सिख्लाया हारसा सेंग्राजों गोसोलायनो मोना नामा हाबा जानो मोना नामा बिदिथ' हौवानि खुनु ल'आवनो गैया बर' हारियावबो बिब्दि आयेन गैया बर'नि मोनफ्रोमबो आफादाबो बिनि हेंथा नङा बियो नोंसो जाय आयेनखौ गावनि मुलाम्फानि थाखाय बानायनानै लादों बियो नोंसो जाय बर' सिख्लाफ्रा गुबुन हारिनि सेंग्राजों गोसोलायनाय नुब्ला गावथारो মই ভাল ল'ৰা মই তাইক ভাল পাওঁ তাইও মোক ভাল পায় আমি দুয়ো বিয়া পাতিব বিচাৰিছো After all, love is not a crime. Love is blind. Love is not a crime. But the game of love is a crime. I hate this bloody game. मोजां मोननायखौ जाय खेला खालामो मोजां मोननायनि मुङाव जाय बर' हारिखौ फानो बिसोरखौ आं गावथारो हारिनि गाज्रि बिजानुखौ आं फोजोबो मानोना आं बर'